नोंथांमोना दिनै बेवहाय खौसे जानानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों? गिबियावनो दिनैनि बे बेलासि समनि समाव जोङो बे दैमालु गेलेग्रा फोथारनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानो आरो बेखौ फोरमायहोनो सानदोंदि जोङो फैबाय थानाय 14 सेप्तेम्बर जि जोंनि NDFBनि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौ जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गहपुर हालामनि दैमालु गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेखौ जोङो सेन्ट्रेलाइजै फालिनो लादों। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै NDFBनि जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय गावनि बिदा फंबाय बिमा बाय बाहागिखौ नागारनानै जिउ बाउसोमलांबाय, बिथांमोनखौ मान बावनो जोङो आरो बिथांमोननि न'खरखौ, न'खरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनो फैबाय थानाय जोङो 14 सेप्तेम्बरखौ बे जोंनि गहपुर हालामनि सिङाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। जिहेथु हाबाफारि लादों बेवहाय गाहाय आलासि महरै बबे बबेनिफ्राय सोर सोरखौ हांख्रायनाय जादों? जों गाहाय आलासि महरै जोङो मनेस्वर बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन होननानै जोंनो खोथा हरदों। जिहेथु जोङो मोनसे नन पलिटिकेल पार्टि, बेखायनो जोङो सामाजिक जों जाय समाजजों गोरोबना खामानि मावग्रा नै बिथांमोनखौ जोङो आलासि महराव लानाय जादों। आरो बबे बबेनिफ्राय सोर सोरखौ हांख्रायनाय जाबावदों बेजों लोगोसे? जोङो बेयाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDB हिसाबै जोंहा संकस टु सदिया जोंनि जि जायगायाव बर' दङ बेयाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटि दङ आरो बे संकस टु सदिया गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय। आङो खोनानो मोन्दों उदालगुरियावबो बे मुंख्लं हाबाफारिखौ खुंगोन होननानै जों खोनानो मोन्दों, बेनि सायाव मा बुंगोन? खोथायाथ' सैथो बारु, उदालगुरियाव खुंगोन। उदालगुरियाव खुंनाय आरो बेयाव खुंनाय बहुद पार्थक्य दं। मुंख्लंखालाय मुंख्लं, बिसिनाबो मुंख्लं, जोंनियाबो मुंख्लं। मोनसे समाव बयबो ज'मोन नालाय, दा बिसोर गभर्नमेन्टनि सिस्टेम खुंनो नागिरदोंमोन। गभर्नमेन्टनि खुंनायाव बिस्रा माने बहुद किसुमान माबायाव मा होनो थाखा फैसानि बहुद गोनां दं, थाखा फैसाबो अभाबाव बेसा गैया, गोगोम खुंनोबो हागौ। होमबाबो जा इउनाइटेड फराम सिस्टेमै सेन्ट्रेल जा जिखिनि दं बेखौ जों खुंनाय जागोन। आरो मोनसे खोथा, दिनैसिम जों सम मोनसे बयबो जयैनो खुंबाय थायोमोन, दा मानो जों आलादा आलादा खुंनाय जादों? सम मोनसे 4 बोसोर गभर्नमेन्ट जाबाय, दिनैसिम जोंनि फुलफिलखौ दिनैसिम रावबो साक्सेस खालामनो हायाखै गभर्नमेन्टआ। दिनै जेलाव थानायानो होन, मार्टियार्सआनो होन, सोरबा मोननो गोनां जिखिनि दिनैसिम माने गभर्नमेन्टआ बेखौ 4 बोसोर बारबाय, दिनैसिम माने 100आव माने 25%सोल' मावदों, 75%आनो जायाखै। बेनिखायनो इउनाइटेड फरामा जा जोंजों बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया, जा जोंनि एक्सट्रा खुंगोन। गथिखे रायजो राजा जोंखौ बहुद सापर्ट होदों, बयबो बेयाव लैहोर लैहोर फैगोन, आं बेखौ आसा खालामो। इउनाइटेड फारामनि जानानै नोंथाङा जोंहा मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ गगोन गसिगोन बेफोरबायदिखौल' खोनानो मोनबाय थायो, बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' दिनैसिम गभर्नमेन्टआ, BTR गभर्नमेन्टआ जिखिनि बुंगासिनो रन्जन दैमारि सारखौ गगोन गगोन बुंबाय थायो, बे मोनसे पलिटिकेल इसुस जाना थाबाय बिसोरनि दै। माने BTR गभर्नमेन्टनि जिखिनि रन्जन दैमारिनि सायाव बेखौ पलिटिक्स गेलेबाय थानानैसो बिसोरो मोनसे गेमसो गेलेबाय थादों। माने दा 4 बोसोर जाबाय, केसानो सासेबो बायाखै। दिनै जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेबो मोनाखै। मार्टियास जिखिनि दं बेयावसो माबा ओइ नंगौ नङा गोदाव सोराव बखि फैलाबायो जोंनि गहपुरफ्राव, हयना नहय। गासिबो रिहेबिलिटेसन सायाव मा बुंनो नागिरदों? रिहेबिलिटेसन सायावसो दिनैसिम जिखिनि मोननांगौ माने मोनजोबाखै आरो माने दा होगोन होगोन होनबाय थादों, माला होगोन बिसोरनि सायाव खोथा, दा बेखौथ' जों बुंनो हाला, गभर्नमेन्टआसो मिथिगौ। दा गाबोन समफोर गभर्नमेन्ट बायनाय लोगो लोगो माखौ होगोन बे गाव गावनि खोथा आरो बे। बेखौ मोनफुंनो हायाबा बेनि सायाव माबाफोर? बिनि मोनफुंनो हायियाव जोंहा जोंनि जिखिनि इउनाइटेड फराम सेन्ट्रेल दं, माने जिखिनि गभर्नमेन्टजों रायलायनांगौ, स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बेजों रायलायगासिनो। जोंहाथ' प्लास पइन्टआवनो दं, बिस्रासो गभर्नमेन्टआव थाना बेफोर बुस्थुखौ मावनो हायिया बिस्रा माइनास पइन्ट जागोन बे। बे आरो।